दुखुनांथाव खौरां बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि साहित्य अकादेमि बड' एडभाइजरि बर्डनि लिंथुमगिरि मानगोनां तरेन बर' बिथाङा रुंसारि जाबाय। इं 1955 मायथाइनि 1 नभेम्बर खालाराव बोखावजायै क'क्राझार जिल्लानि सिङाव जोनोम मोननाय अराय सिबिनां तरेन बर' बिथाङा दिनै बेलासिनि 3:30 समाव गुवाहाटी नोगोरमानि उइन्ड्रप हस्पिटालाव जोबथा हां बोयो। रुंसारि तरेन बर' बिथाङा इं 1978 मायथाइयाव गुवाहाटी मुलुग सोलोंसालिनिफ्राय एम.ए. पास जाखांनायनि उनाव रिजार्भ बेंक अफ इन्डिया गुवाहाटी ब्रान्चआव साख्रि मावदोंमोन आरो बेनिफ्रायनो आजिरा लादोंमोन। थांनानै थानाय समाव बिथाङा गुबुन गुबुन समाजारि हाबायाव गोबां बोसोर लोब्बा थाबोदोंमोन आरो इं 1984 मायथाइयाव मिरु बर' थुनलाइ आफादनि सोद्रोमा महरै बिबान लानायनि उनाव फारियै नेहाथारि, रांगिरि, लेङाइ आफादगिरि, बर' थुनलाइ आफादनि खुगा लाइसि दि बड'निबो गाहाय सुजुगिरि महरै बिबान लाबोदोंमोन आरो इं 2017 मायथाइनिफ्राय 2023 मायथाइसिम बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिबानाव थानानै गोबां हाबा मावबोदोंमोन। बेबायदिनो इं 2005 मायथाइयाव अल इन्डिया रिजार्भ बेंक एमप्लयि इउनियन गुवाहाटी ब्रान्चनि नेहाथारि महरैबो तरेन बर' बिथाङा बिबान रुजुनदोंमोन। मख'नो गोनां बाथ्रादि थुनलाइजों लोगोसे थुनफावथाय आरो बर' सावथुन लोगोसे असमिया सावथुनावबो तरेन बर' बिथाङा फाव खालामबोदोंमोन। बर' थुनलाइनि फोथाराव मोदै मुंनि थुनफावथाय, बिहारिनि जिंगा, इजिमानि, माल' ड्राइभार, गोरबोनि अर, मुगानि मान्दार बिबार मुंनि सुंद' सल' आरो सावरायबिदां, रायथाइ, राव सोलायनाय गासै गां 16निबो बांसिन बिजाब सोरजिलांदों। गेदेमा थुनलाइगिरि, समाज सिबियारि, गोख्रों दैदेनगिरि रुंसारि तरेन बर'आ हादरारि थाखोनि बान्था मोननायजों लोगोसे थुनलाइ आरो बायदि बायदि बिथिंनि मान बान्था मोननो हाबोदोंमोन। रुंसारि जानाय समाव बिथाङा आंगो बिसि बिनया बर'जों लोगोसे सानै फिसाजो, बिजामादै, सासे फिसाज्ला, बिहामजो आरो फिसौफोरखौ नागारलांबाय। मख'नो गोनां बाथ्रादि रुंसारि जानाय समसिम तरेन बर' बिथाङा साहित्य अकादेमि बड' एडभाइजरि बर्डनि लिंथुमगिरिमोन।